हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू दा चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दं राजा खुंगुर इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय दा दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ जानाय नङा बियो नोंथांमोना जा आंनाव कुइसन खालामदोंमोन बेखौ आङो आनसार होजोबगोन एसे गगा मोनदों गारामाया एसे प्रब्लेम खालामदों जेबो नङा नोंथांमोना मा सोंदोंमोन बेखौ नुलांजोबसिगोन बिनि आनसारखौ आं दा नोंथांमोननो होसिगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो आनसारखौ आं होलांजोबसिगोन नोंथांमोन जा सोंदोंमोन बेखौनो गासिबो नुलांजोबसिगोन आरो नोंथाङा जुदि माबाफोर गोनो गोथो सोंनो गोसोआव दंब्ला नोंथाङा गाहायाव कमेन्ट्स खालाम आङो उनावहाय नोंथांनो आनसारखौ लानानै फैगोन बड' इउटिउबारा सोंदोंमोन आदा गुवाहाटीयाव माब्ला मिटआप खालामगोन कमेडि भिडिअ ओंखारथारासै मारै जाखो आं टाइम मोनथ'वाखै गुवाहाटीयावबो मिटआप खालामगोन आरो कमेडि भिडिअआ ओंखारथ'वाखै मानो होनोब्ला कमेडि भिडिअ शुट खालामनायाव एसे टाइम लायो जा ब्लग भिडिअ बानायनायाव इसेबां टाइम नांगौ बिनि एसे बांसिन टाइम नांगौ ओंखायनो एसे बरिं मोनो आरो भिडिअफोरखौ डाब खालामफिननांगौ जायो जायखिजाया एसे उनाव कमेडि भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना नेनानै थाथ' अंकि मुसाहारि आदामोनहा न'खराव साबेसे बिदा फंबाय आरो बिनानाव दं ना गैया लाभ इउ आदा लाभ इउ टु ब्र दा न'खराव जोंहा साब्रै दं गासै जोंनि बाबा मामि आरो आंनि बिब' सासे दङ आरो आं बिब' सासेया हाबा जाबाय दा जों न'खराव साब्रैल'सै आर्नेस्ट रसनि वारिया सोंदों आदा राजा खुंगुर नोंथाङा मालानिफ्राय इउटिउब खालामजेनामोन आङो इउटिउब खुलिजेननाया 2013 निफ्राय बै समावहाय इउटिउबा इसिबांनाखि पपुलार नङामोन आरो इन्डियायाव इउटिउबा इसिबांनाखि पपुलार जायाखैमोन जिअ फैनायनि उनावसो इउटिउबा पपुलार जादों बिनि थाखायनो आङो 2013 निफ्रायनो इउटिउबाव दङ बै समाव आं क्लासिकेल लायोमोन मोसानाय आरो गान खननायनि आं आगोलहाय भिडिअ एफा एनै आपल'ड खालामोमोन आरो बे टाइमाव नेट पेकखौबो सोनो बिराद खस्थ' जायोमोन मोनसे भिडिअ आपल'ड खालामनोनो 200-300 फैसा गारनांगौ जायो होमबा बे टाइमाव बिराद एक्सपेन्सिभ जायो दा जिअनि थाखाय दा सुबिदा जाबाय ओंखायनो दा आं इउटिउबाव कन्टिनिउ जाफिनबाय आङो आगोलहाय भिडिअ आपल'ड खालामनाय दंमोन दा आं बेखौ दानफिनजोब्बाय आं इउटिउबाव 2013 निफ्रायनो दङ फंबाय आदाया दसेनो रायलायो आरो मिउजिकखौ बोरै सोना होयो माबाफोर एप्स दं नामा आदा अननानै कमेन्ट्स हरफिनलाय हादोरसा नार्जारि बिथां बियो जेरै मुभिफोरखौ शुट खालामो बेबायदिनो ब्लगखौबो शुट खालामनाय जायो जेरै मुभियाव एडिट खालामनांगौ बेबायदिनो एडिट खालामफिननाय जायो शर्ट मुभि बायदि बानायनाय जायो खिन्थु बिराद टाइम लायो नोंथांमोना नायनायाव टाइम लाया बायदि मोनो एप्सआ जाहैबाय नों जा अनेक एप्सफोर दं लेपटपआव बा पिसिआव खालामबा साबसिन जायो एडिटआ मबाइलावबो एसे बारा मोजां जानो नागिरा अनेक एप्स दं फनाव जुदि एडिट खालामबा पावार डाइरेक्टर दं काइन मास्टार दं फिल्मरा बेफोरजोंनो मोजां जायो आरो एनडि बड'आ सोंदों आदाया भिडिअ खालामनायाव मा मुवा बाहायो आं भिडिअ खालामनायाव आगोलहाय एसेबां मानि सेटआप गैयामोन दासिमबो सेटआपखौ आं दाबो इउटिउबनि थाखाय आं दासिमबो इनभेस्ट खालामखायाखै दा ओरैनो फिसा फिसौल' दं आंनाव सेटआपआ आङो फनजोंनो शुट खालामो आरो नैबे एक्सटार्नेल माइक ट्राइपड दं दा ट्राइपडजों शुट खालामगासिनो दं आरो गरिल्ला ट्राइपड आरो सेल्फि स्टिक बेजोंनो आङो ब्लगखौ शुट खालामो बोलावरि रानि नार्जारिया सोंदों आदा दारिखौ फुल सेभ दा खालाम बेनिफ्राय दैलि भिडिअ आपल'ड खालाम नोंनि एक्सप्रेसनखौ नायनानै इनार्जेटिक मोनफायो आं लं ड्राइभखौ माला खालामफिनगोन आदा सानबोलावरि रानि नार्जारि दारिखौ फुल सेभ दाख्लै खालामदोंमोन आङो एसे बाराद्राय गोलावबा बोराय बायदि नुयो नालाय सिख्लाफ्रा बोराय सानो ओमफ्राय थेंक इउ आंनि एक्सप्रेसना जुदि नोंथांमोननि गोसोखौ इनार्जेटिक मोनफाहोयोब्ला आरो लं ड्राइभआ फैगासिनो दङ दासान्दि दावराव-दावसिखाय आं लं ड्राइभ खालामथ'वाखै आरो आङो दाम गोसानि बाइक बायनो सानगासिनो दं दा ओंखायनो लं ड्राइभ खालामथ'नाय जायाखै आरो बिनाव सोंबावदों बिकास बसुमतारिया सोंदों हेल' आदा माबोरै दं आं मोजाङैनो दं गगा मोननायखाय एसे गाराङा प्रब्लेम जानानै दं जेबो नङा नोंबो माबोरै दं बिकास बसुमतारि आरो गेरेमसा बसुमतारिया सोंदों सार नों भिडिअ मोनसेयाव इउटिउबनिफ्राय बेसे मोनो सार बुंनांलाया आंखौ आदा बुंनो हागोन सार बुंनो नाङा दे भिडिअ मोनसे होनोब्लाथ' आङो डाइरेक्ट आन्सारखौ होनो हानाय नङा दा आंना जाहैबाय पार्सनेल इन्डिभिजुवेल इउटिउब चेनेल आरो बेयो मिउजिक भिडिअ नङा इन्टारेस्टिं खालामनाय कमेडिबो जाजोबा ब्लगसो मानसिफ्रा बारा इन्टारेस्ट मोना बिदि चेनेलफोरखौ दा थेवब्लाबो अबेबा भिडिअफ्रा आंना भाइराल जालाबायो ओमफ्राय
आं नोंनो एभारेजखौ खिथासै आरोना अबा जा भिडिअफ्राव बांसिन भाइराल जायो अबा 80,000 अबा 70,000 बिदि भिउस क्रस जानायाव बांसिन आर्निंस मोनो ओरैनो भिडिअ मोनसेयाव एभारेज लायोबाथ' बिदि होनद्राजोब हानाय नङा जायखिजाया 10 to 15,000 भिउसनि गेजेरावसो एखमबा $1 मोनो दासान्दि बिराद खम जानानै दं रेटआ जा गुगल एडसेन्सनिफ्राय एडभार्टाइज होयो जोंनि बे चेनेलाव बे रेटआ बिराद खम जानानै दं आगोलनिखौ लायोबा 3 to 5,000 भिउसआव $1 मोनोमोन होमबा नोंथाङा हिसाब खालामदो आरो बड' टार्नआ सोंदों फ्रेन्ड नोंनि सिनायथिखौ खिथादो र' आंनि सिनायथिया दा नोंथांनि बायदि कुइसना अनेक दं आं दा खेबसेनो नोंनिखौ ज' लाबोनोसै बड' टार्न नोंथाङा नायबाय थाथ' दा एसे उनाव नोंनि कुइसनजों दस्रा अनेक एखे मिलायनाय दं आं बेखौ ज' आनसार होनोसै रिन्दाव नार्जारि नोंथांनि इनकामा दासान्दि बेसे आंनि इनकामा दासान्दि बिराद ल' जानानै दं आंनियाल' जायाखै गासिबो इउटुबार्सफोरनि इनकामा एसे ल' जानानै दङ नैबे जानुवारिनिफ्राय मार्चसिम बै गुगल एडसेन्सनिफ्राय जा जोंनो रेट होदों बे बिराद डिक्रिस जानानै दङ गावसोरसो मिथिसिगौ मानि थाखाय गावसोराबो डिल थायो नालाय इउटुब आरो गुगल एडसेन्स आरो जा एडभार्टाइज देखायो बिसोर गावसोरा डिल थायो गावसोरनि गेजेराव माबा मोनसे थायो बिनि थाखायनो रेटआ खमायनानै दं दा आंनि इनकामा बारा नङा 7,500 निफ्राय लानानै 12,000 सिम जाहैयो आरोना दाथ' नैबे मान्थआव आंना पेमेन्टआ डिले जानानै दं जायखिजाया एभारेज बेसेयावनो दं बुरजा नङा आरो सोंबावदों भिडिअ मिक्स अमा बेदरखौ माजों जानाया गाहाम जागोन अमा बेदरखौ गासिबो जाजायो जेबो प्रब्लेम जाया गोसो बायदि जानो हायो गाहामावथ' अनलाजोंबो साबसिन जायो अनलाजों अमाजों आंनि साबसिन बायदियावब्ला दा अनेक गावबागाव लुबैनाय थायो हिप हप डान्स के नोंथाङा सोंदों मोनसे सोंनाय नोंनि इउटुब चेनेलाव हाय हिन्दी सं बायदिफोरखौ गुबुन बर' मानसियानो मोसादों बे मोसानायखौ नोंनि इउटुब चेनेलाव हेंगारबा कपिराइट फैयो ना फैया प्लिज टेल मी ब्र हिप हप डान्स के नोंथां गासिबो जाय बुस्थुआ कपिराइटेड कन्टेन्ट थारमाने जाय सं बा मिउजिक जायखिया फुटेज बेफोरो बिगोमा थाजोबो दा आरो माखासे फ्रि इउटुबार्सफोरनि थाखाय होनायबो दं बेखौ नोंथाङा इउज खालाम दा बलिउडफोरनि बेफोरो जाहैबाय कपिराइटेड कन्टेन्ट आरो बिसोरनिया एसे इउज खालामबानो नोंनाव कपिराइट क्लेम फैयो 3 मान्थनि गेजेराव खनसेनो खनथाम कपिराइट क्लेम होजायोबा चेनेला डिसेबल जायो गोसोब्ला आरो ओंखायनो नोंथाङा जायखिजाया कपिराइटेड कन्टेन्टफोरखौ इउज खालामनाङा दा बलिउडफोरनि कपिराइटेड कन्टेन्टफोरखौ जोङो ओरैनो फिसा इउटुबार्सफ्रा 1 सेकेन्डनिफ्राय लानानै 30 बा 29 सेकेन्डसिम नों इउज खालामनो हायो गोसोबायदि बाहाय जेबो कपिराइटेड इउज खालामबाबो नोंनाव कपिराइट क्लेम फैया खिन्थु पपुलार इउटुबार्सफ्रा एसे इउज खालामनानै एसे प्रब्लेम जायो दा जेबो नङा खिन्थु रिस्कफुल जायो बेनिखायनो बाराद्राय गोलाव कपिराइटेड कन्टेन्टखौ इउज खालामनाङा जुदि खालामथारोब्लाबो नोंथाङा बे मोसानायफोराव बेखौ एसे मिक्स खालामबा उल्थां फाल्थां खालामजोबा कपिराइटेड कन्टेन्टब्लाबो कपिराइट क्लेम फैया खिन्थु उल्थां फाल्थां जानांगोन आरोना 30 सेकेन्ड मिलायोबाबो उनाव उल्थां फाल्थां खालामनांगौ होमबानो कपिराइटेड कन्टेन्टखौ इउज खालामबाबो जेबो कपिराइटेड क्लेम फैया आरो जेबो गिनांगौ गैया खिन्थु इउज खालामनायानो मोजां नोंथाङा प्रदीप सोरगियारि नोंथां सोंदों आइ एम फ्रम गुवाहाटी फार्स्ट कुइसन आदा नोंना अनजालिया बबेनि थारैनो नों हिन्जाव लाबायनो मोजाङै खोन्थाहर नों बहा थायो नों बेसेबां फरायखो नों भिडिअखौ माजों बानायो नों मा ओंख्रिखौ गोथाव मोनो नों सासे समाय बिनानाव दंना गैयाब्रा आंनो नोंथां प्रदीप सोरगियारि दा आङो सिंगोल हिन्जाव लायाखै सेंग्रासो आरो नोंथाङा हिन्जाव लादोंना लायाखै होननानै सोंदों हिन्जाव लायाखै सेंग्रासो आंनि दा कारेन्ट सिटिया आङो शिलंआव थायो आङो भिडिअखौ फनजोंनो शुट खालामो आरो सोंबावदों सोरांसा सोरगियारि आदा नों बहानि जाखो आङो क'क्राझारनिनो बिरबायलां नार्जारिया सोंदों आदानि जि फार्स्ट इयार खिथानो हागोन नामा आङो सिंगोलसो आरो अनसुमै नार्जारिया सोंदों आदानि रियेल नामा मा आदानि न'आ क'क्राझारनि अबेथिंजाय आदाया अफा थायो न'आव ना बाहेरायाव थायोब्ला अफाय थायो आदाया मा फरायगासिनो एन्सार मी आदा राजा खुंगुर आंनि रियेल नामा जाहैबाय आं नोंथांमोननो दिनैसिम मेनसन खालामफेराखैमोन आंनि रियेल नामा उत्तम खुंगुर नार्जारि बेनो ओमफ्राय
आङो क'क्राझारनिनो आंनि न'आ क'क्राझारनि सेरफांगुरि होनो आं सेरफांगुरि एरियानि आरो बड' सङा सोंदों नोंथाङा फुल इनार्जिखौ बोरै मोनो भिडिअ'आव इनार्जेटिक एक्सप्रेसनानो जोंनि गोसोखौ सुग्लाय होयो हायो जे जोबोद गोजोनथों नुबदि नोंथांनि गोसोखौ आंनि भिडिअ'आ गोजोन होनो हायोब्ला इनार्जेटिक फिला बोरै फैयो होनबा इनार्जेटिक फिला बोरै फैयो होनोब्ला नोंथांमोननि अननाय मददजोंनो आं इनार्जेटिक फैयो आरो नोंथाङा जुदि गावखौ कन्टिनिउ इनार्जेटिक लाखिनोब्ला नोंथाङा नोंनि उइकनेसफोरखौ लानानै टेनसन जानो नाङा नोङो गावखौ गुबुनजों कम्पेयार खालामनानै दुखु खालामनानै लानो नाङा नोङो नोंखौनि इउनिक साननानै ला नों जा दं बेजोंनो गोजोननानै ला उदांस्रि नार्जारिया सोंदों आदानि मिनिनाय रायज्लायनायखौ जोबोद मोजां मोनो आं आदा नोंनि गामिया मा नों बहा थायो मा फरायो आरो मोजां मोननाय दंना गैया दङबा बबेनि गैयाब्ला गोसोथोनोसै हाब उदांस्रि नार्जारि बुथारगोनलै नों आंखौ न'आव थेंक इउ आंनि मिनिनाया नोंथांखौ जोबोद मोजां मोननो रोंब्ला आंनि गामिया आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरिनि आरो आङो दा शिलंआवनो थायो बयबो बुंबाय थायो सोंगासिनो दं आंनि कारेन्ट सिटिया दा शिलंआवनो आङो गार्लफ्रेन्ड गैया न'आव बुग्लि होथारगोन नोंसोरो दा आङो सिंगोलसो आरो सार एमआर नार्जारि सोंदों सार नोंथाङा बेसेबां खामायो इउटिउबनिफ्राय नोंथाङा आंखौ सार बुंनो नाङा मिस्टार एमआर नार्जारि आंनि आर्निंसा इसिबां मानि बुरजा नङा पपुलारबो नङा इसिबां मानि चेनेला ओंखायनो आरो ब्लग चेनेल जे एन्टारटेनमेन्ट चेनेल नङा बाहाय मानसिफ्रा बारा इन्ट्रेस्ट मोना बिदिखौ नायनो आंनि चेनेलनि आर्निंसा दा अनुमान $150 to $100 to $150 नि एभारेजआवनो थायो बुरजा नङा दासिमबो नोङो खमब्रा खालामदो $1 $1 70 to 71 जाहैबाय उल्थां फाल्थां गोजौ गाहाय जाबाय थायो नोंथाङा बै 150 फोरजों इन्टु खालामबानो मोनसिगोन आन्सारखौ आंनि दा प्रेजेन्ट माबाया खिन्थु आङो लवेस्ट मिनिमामखौ खिथानोसै 7,500 to 12,000 गेजेराव थाबाय थायो उल्थां फाल्थां जालाबाय थायो पपुलार नङा नालाय चेनेला नोंथांमोना हेफाजाब होबासो पपुलार जागोन केनास बसुमतारिया सोंदों while riding bike which camera you are using bro आङो बाइक सालायनायाव जा शुट खालामोना एक्चुअली आङो ग'प्र'खौ दासिमबो बायनो हायाखै इनभेस्ट खालामनो हायाखै आरो इउटिउबनिफ्राय जा फैसा मोनो बेयो इसिबां मानि बुरजा नङा आरो बेजों इनभेस्ट खालामनांगौबा एसे रिस्कफुल आङो आगोलहाय जा लं ड्राइभ खालामोमोन बै बाइकआव बै सेल्फि स्टिकनि बे माउन्ट खालामग्रा खर' दंना बेखौ बख'नानै हेलमेटाव ओरै लगायनानै लायोमोन ओमफ्राय बेजोंनो ओरै फन होनानै शुट खालामोन आरोना खिन्थु बेयो बिराद रिस्कफुल बिदि खालामनाङा दे आङो ओरैनो सफा लामा फिसा फिसायावसो खालामदों ओरैनो लासै सालायनानै खिन्थु बिदि खालामनाङा एसे रिस्कफुल जायो आरो फनाबो गोग्लैयोबा डिसप्लेया थांजोबनो हागौ आरो लामायाव बे बारजों फनाव बुनाया एसे फना रिस्कफुल जायो गोग्लैनो नागिरो आरो बसुमतारि अनलाइन हेल्पआ सोंदों हाय आदा आंनि चेनेला बारा गोबाव जायाखै 7 months जाबाय आरो ना भिउस ना साबस्क्राइबारा बाराया बिदिनो सानसेयाव 8 to 10 भिउस फैयो आरो साबस्क्राइबारा 3निफ्राय 7 बारायो दा टटेल 54 भिडिअ आपल'ड खालामखांबाय अब्ला मा खालामब्ला मोजां जागोन आदा नोंहा गुड आइडिया दं आरो इम्पर्टेन्ट खोथा सोंनो लुबैदों आं 1K साबस्क्राइबार आरो 4K वाच टाइम फुरा जायागारा एडभान्स आं मनिटाइजेसन इनेबल अन खालामना लाबाय आं माबा प्रब्लेम जागोन नामा आदा सोंहरबाव नांगौ दंमोन आदा नेक्स्टआव सोंहरफिनसै प्लिज रिप्लाइ बसुमतारि फंबाय नोंथाङा जा चेनेलाव कन्टेन्ट खालामदों नोंथाङा मानि खालामदों आं नोंनि चेनेलखौ खनसे नायखांबायमोन टेक्न'लजिनि बायदि मोनदों आं टेक चेनेल ना जुदि नोंथाङा टेक चेनेलाव जुदि मानसिफोरखौ गोसो बोहोनो हायाखैब्ला नोंथाङा नोंनि चेनेलनि कन्टेन्टखौ सोलायदो आरो नों मायाव दस्रा कन्टेन्टखौ ट्राइ खालामदो जाफोर अनेक कन्टेन्ट दं नों ट्राइ खालामनो हायो जुदि बे कन्टेन्टजों जुदि भिउस फैनो हायाखैबा मानसिफ्रा दा जोंना बर'फोरनि इउटिउबार्सआ जोबोद खम नोंथाङा टेक चेनेल खुलियोबा फोथांनानै लाखिनो हानाय नङा नोंथाङा बे चेनेलनि कन्टेन्टखौनो सोलायनानै दस्राखौ खालामदो आरो नोंथाङा जुदि मनिटाइजेसन अन खालामदोंबाबो जेबो प्रब्लेम नङा खिन्थु जुदि नोङो मनिटाइजेसनखौ अन खालामखायोब्ला 12 monthsल' टाइम मोनो नोंथाङा जुदि भिउस फैगोन बायदि मोनोब्ला नोङो गोदान चेनेलखौ दानथायनानै चेनेलखौ गोदान खुलिफिन आरो उनावहाय नों भिउस फैयोब्ला मनिटाइजेसनखौ अन खालाम नङाब्ला 12 monthsनि गेजेराव कमप्लिट खालामा बिराद प्रब्लेम जायो आरो नङाबा नोंनि खस्थ'आ गासिबो थांफिनजोबनो नागिरो ओंखायनो नोंथाङा नोंनि चेनेलनि कन्टेन्टखौनो सोलायदो आरो
उनावहाय नों जुदि भिउस बुरजा फैयोब्ला मनेटाइजेसनखौ अन खालामदो होमबानो अट'मेटिक नोंथाङा साक्सेसफुल जागोन। आरो सोंबावदों बिरखां बसुमतारिया गुड मर्निं दा बबे जायगायाव दं मा प्रग्राम लादों दालाय? दा आङो क'क्राझाराव दं एकदम गामि सिङावसो दा खेराइनि प्रग्राम जानाय दं। खेराइनि भिडिअ आं नोंसोरमोननो आपल'ड खालामगासिनो एसे उनावनो। आरो राहुल बर' बिथाङा सोंदों नोंथाङा फेमिलियाव सोर सोर दं? आं दहाय एन्सार खालामखांबाय। आंनि फेमिलियाव दा साब्रैल'सै जोंनि मा बाबा आरो आंनि आब' सासे दंबावो। आब' सासे दंबावोमोन हाबा जाबाय दा जों न'आव साब्रैल'सै। आरो मा गामि ब्र' सुजु एम बर'आ सोंदों क'क्राझार सेरफांगुरिनि। रिजय ब्लग्सआ सोंदों नोंथाङा माब्ला हाबा जागोन? आं दानो हाबा जानायनि खोथा सानथ'वाखै नोंथां। आरो क्रेजि ब्लग्सआ सोंदों आदानि इउटुबाव फैनायनि गुबै थांखिया मा? आंनि इउटुबाव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय आङो आंनि मामिनो माखासे जायगानि भिडिअफोरखौ देखायनाय। दा बे भिडिअ शुट खालामनाया ओरैनो ब्लग खालामनाया आंनि हबि। दा आं हबिखौनो आंनि मोनसे खामानियाव बाहायबाय आरो बे खामानिजोंनो एसे एनै आर्निंसबो मोनबाय। दा आंनि जा मेन थांखि बे जाहैबाय ओरैनो इन्ट्रेस्टिं मोननानै खालामलाबायनायसो, जेबो माबा गैया। आंनि हबिमोन बेयो। दा आं हबिखौनो खामानियाव बाहायबाय आरो आं फैसा खामायनानै जेबो इन्टेनसनजों आं इउटुबाव फैयाखै। आरो सोर सोंबावदों जोब्बायानो। नोंथाङा जुदि गोनो गोथो सोंबावनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट्स खालामदो। आङो नेक्स्टआव नोंथांमोननो गासिखौबो आनसार होजोबनो नाजागोन। दिनैनि भिडिअआ बेनोसै। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनबा अननानै लाइक खालामदो। आरो सोरबा सोरबा लाइक खालामनो रोङाखै बे ओरै आखाइ थिखोनाया ओरै डिसलाइकआव नङा दै, नै बिदियावसो, बिदियाव ओरै थुनानै हो, लाइक खालामदो। आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो लोगो मोनदोंब्ला आंखौ बे गोजा जाया बाहाय थु। आरो बेल आइकन दं ओरै घन्टा बे गाबग्रा देग्रा बायदि, बे घन्टायाव बे बेल आइकनाव प्रेस खालाम जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांनिसिम नटिफिकेसना थाब थांनो हायो आरो नोंथाङा बयनिफ्रायबो भिडिअखौ सिगांसिन नायनो हायो। स' दिनै बेनोसै लोगो नोंथांमोन, दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। गोजोन्थों बयनिसिमबो।